Hello Snaper, good morning. Fुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसोरनो मोजां दङ। दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे हरलायबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो। आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय स्नापर। सोरांलायबाय नै फुंनि खामानि जाय फारि मावलायबाय। खुसिया जानोसै नै जोंहा दिनै खुसिया बाबु जिबौ होननाया बाबुआ जिबौ जायो जोंबो होननानै खिथाबायनो आं जाया खिन्थु जोंना जायो दा मा होननांगौ दे बेखौ दालाय ओमफ्राय माला जिबौ जाया जों होनबाय दालाय नोंसोर जिबौ जायासो होनबाय बे जिबौ जायो नै जिबौखौ जायो जोंबो होनबावबाय थैखागोन जारलासो उन्दैया थास' बेदरजों ना जानोसै फुख्रिनि ना थास' सैग्राया नुबाय देनजार सैनो हाखागौ बियो ओंखायनो बेखौनो सैनो लाफाखायो आं माइ नायफैदोंमोन नै जोंहा ओरैबायदि गोजानावसो जोंना दुब्लियानो जोंनि बाहागा ओरै दाउलिगुरि मोनहां जाफैलायखायो नायनाय गामिया रिउ गारबोलायनांगौ बाथावथावसो जोंनिखौ दाबो लाङाखै नालाय माइखौ जोंहाथ' आदिसो होदों बांगालनो ओमफ्राय दाबो लाङाखै ओंखायनो नायफैदोंमोन हानायालाय हाखांजोब्बाय माइया ओमफ्राय रोगायाखै आरो मेंलायलायखायो मेसेङावथ' होमबाबो थिगबाव दैज्लाङावसो बिराद दिगदार जायो बब्र' बाब्रा फैनो मालाय आलि गानो मोना मानो मोना जारलाखा थास'जों ना नै सोनाफोर जोंहा थास' जावनायजों ना जा गोथाव जाखाबाय रिमोनस्लोनो आहा टेस्टि ओमफ्राय सेफालि बिबार एवनाय सेफालि बिबारजों ना बाथोन देनोसै माइ हायनोसैलाय नै जोंना सामफ्रामबो खासिदुहा माइ हायनोसैलाय बेटारिसो थांखानांखागौ जोंना मोनना फोराननो मोजां जाबाय औ बावनो माने गावस्रा खावसेखौ होखानोसैनो ओमफ्य बांसिनखौ लांनानै फोजोबनो एसेल' लाबोसै आरो उनाव सुनानै लाखिखानोसै आरो गावस्रा खानसै जाबाय हरैजों लाबोनाय आरो नों बेहाय लांलायबावोबा नोङो पेकेटनि बाहार लाबावो सोरलागोनि लामाया नायगौ लोगोफोर बिराद मोजांखा माइ हायग्रा माइ गायग्रा लामाया जोंना बिदिनो ओरै दुब्लिबारि माइ फुनांगौ नोंस्रा माइ फुनांगौ फारलाफा मोननांगौ फैगासिनो जोंना नै खासिदुहाया आइदै खासिदुहा मावनायबो जानायबो जोंना जोंनियाय खावलायजागा जोब्बाय ओइ जोंना फिसालाया माइ माबादों
फैजेननायाव मोनदां आयै नै बिदि हरनाङा बाव जिलायबायना मैयाबो बिदि जादों जिया गुजोबगोन दा होनलाय ओरैनो दैमा गामलाखौनो लाबोखायाखैलाय दिनै मैयानि खेला मोनखानायखौ सानबेसे आरो लाबावगोन सानबेसे आरो जालायबाय जोंना दिनै बोथिसेनि जालायबाय मोफ्लामबाय खासिदुहाया ओंखाम बोथिसेनि जालायबाय खुमब्रा जानोसै खुमब्रा खासिदुहानि खुमब्रा दाउ बुरि दाउ बोराय खुमब्राजों दाउजों दे या जय श्रीराम होथारदो दे र' खाथियाव दाफै ओइ सिङाव सिखाया गाज्रि जागोन जय श्रीराम सिखा फिसा नांगौमोन न'निबो थाइसे ओमफ्राय बाजैमोन थाइसे खुमब्रा दाउ नै सोनाफोर जोंहा दिनै खुमब्राजों दाउजों खासिदुहानि खुखारलायबाय नै गांलाब सारायावनो होखालायबाय दिनै नै नङा होमबा दा नै जोंना खासिदुहा जाग्राया आदाबो जमगासिनो खुनु टेनसन गैया अर सुना होयो मालाय आदायानो खुमब्राजों दाउ नै मुलाजों एन्जरजों होननाय बायदि मुलाजों दाउ बयलारजों एवनाय बेहा आबजाफोरजों लानायनि आरो अमा जायैफोरनि ओमफ्राय अमा जाग्राफोरनाबो नै मुलाजों अमा एवनाय बे गासिबो आबजानि लोगो आरो आबजाजों लानायनि लोगोफोर एरबाय नैबाव दङ ना फ्राय मैद्रु एवनाय न'नि लाइ मैद्रु नै खासिदुहा हाग्राफ्रा ओंखाम जाबाय जोंना आयो नुबाय जोंना आदाया ना फाजा ना आदा इलिस मा ओंख्रिमोनलाय आदा मा ओंख्रि होनदों खुमब्रा दाउ औ ना फाजा अमा एवनाय दाउ एवनाय औ न'नि जोबसो लकेल जोबसो बायनायखौ जाया ओरै माखासे हौरै उन्दैफ्रा जाखांबाय